लोगोफोर खुलुमबाय दिनै नैबे भिडिअनि गेजेरजों आं ओरैबायदि मोनसे इम्पर्टेन्ट बाथ्रा खोन्थागोन जे नैबे भिडिअआ नोंथांनि लाइफआवहाय माबा मोनसे खामानि होथारगोन जे नों बे बुहुमखौ जेरैबायदि सानदों जेरैबायदि नोजोर नायदों बेबायदि माब्लाबाबो बे बुहुमा बे दुनियाया नङा। बे भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायब्ला नों गासैखौबो मिथिलांजोबगोन जे जों बे बुहुमजों माबोरै एडजास्ट जानांगौ बेखौ नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों गासैखौबो मोनलांजोबगोन। ओके आं नैबे बाथ्रा खोन्थानायनि सिगां मोनसे स्टोरी आं नोंथांमोननो खोन्थानो जे ओरैबायदि सासे प्रिस्टआ बा सासे मा होनना बुङो बेखौ सासे साधुआ मोनसे हानजाखौ लानानै सावरायनाय लादोंमोन। बे सावरायनायावहाय माने बियो मोनसे समाव सासे बे साधुआ सासे मानसिखौहाय माने सासे मानसिनि कुइसननि आन्सारखौ होबाय थादोंमोन। बे समावनो बे एखे टाइमावनो बिनि आन्सार होबाय थानाय समावनो सासे मानसिया सासे दोहोनि मानसिया बेनावहाय बे साधुनाव कुइसन सोंदोंमोन। बे आन्सार होफिननाय समावनो बियो सोंदोंमोन आरोना। ओमफ्राय बे समाव बियो आन्सार होबाय थानाय सासे मानसिनो आन्सार होबाय थानायखाय बियो बिनि आन्सारखौ फोजोबजोबथारगोन बिनि उनावसो बिनि आन्सारखौ होगोन होननानै बियो साधुआ सानदोंमोन। नाथाय नोंथांमोना मिथिगौ जेब्ला बियो बिनि आन्सार होबाय थायो बै सासे मानसिया दोहोनि मानसिया जेब्ला बिनावहाय आन्सार सोंदोंमोन अब्ला बियो डन्ट केयार खालामनाय बायदि साधुआ बेखौ डन्ट केयार खालामनाय बायदि बे मानसिया नुबाय आरो। अब्ला बियो मानसिया सानबाय जे बियो मानसिया सेल्फिश, बे साधुआ सेल्फिश। बे मानसिया साधुखौ बुंबाय नोङो जोबोर सेल्फिश, आंनि कुइसननि आन्सारा बोरो, आंखौ मानो डन्ट केयार खालामदों बेबायदि बुंबाय आरो। नाथाय साधुआ बेबायदि डन्ट केयार खालामाखैमोन जे बा प्रिस्टआ डन्ट केयार खालामाखैमोन जे बियो सासे मानसिनि आन्सार होबाय थादोंमोन। अब्ला जेब्ला बियो मानसिया बुङो अब्ला साधुआ बुंफिनबाय अन्नानै रथ' आं बिनि आन्सारखौ फोजोबजोबग्रोनि होननानै बुंबाय। अब्ला बै साधुआ बा प्रिस्टआ कुइसन आन्सारखौ होबाय थानाय समावनो बियो आरो बुंबावबाय बोरो आंनि कुइसननि आन्सारा बेबायदि बुंबाय थानानै धमखि होदों आरोखि। नों आंखौ सोर सानदों, सोरखौ बायदि सानदों नोंलाय, बेबायदि बे साधुखौहाय बे प्रिस्टखौहाय बियो बुंबाय। अब्ला प्रिस्टआ बुंबाय औ बे मानसिया बुङोमोन जे आंखौ सोरबायदि सानदों नोंलाय, आं बबे न'खरनिफ्राय फैदों, आंनि बेकग्राउन्डआ माबायदि नों मिथिगौ नामा बेबायदि बुंदोंमोन आरोखि। अब्ला बे प्रिस्टआ बुंबाय जे नोंथाङा बबेनिफ्राय फैदों, माबायदि बेकग्राउन्डनिफ्राय फैदों, नोंथाङा माबायदि बेसेबां पावार दं बेजों आंहा जेबो मेटार गैया। जे आङो आन्सार होदों, आन्सारखौ फोजोबजोबग्रोनि बिनि उनाव आं नोंनि आन्सारखौ होगोन होननानै बियो बेबायदि बुंनानै आरो मिनिस्लुनानै बियो बुङो आरोखि बेखौ। अब्ला बियो आरो माने राग जोंबावबाय बे मानसिया जे दासिमबो आंनि आन्सारखौ मानो होआ बिदि आरोखि। अब्ला बेबायदि जाबाय नाय आं नोंखौ सानसे नायथारगोन होननानैहाय बे मानसिया बे प्रिस्टखौ बुंनानैहाय थांबाय आरोखि। नाथाय प्रिस्टआ माब्लाबाबो सानाखैमोन बिखौहाय बेबायदि जे बेखौ डन्ट केयार खालामाखैमोन आरोखि। बियो कुइसननि आन्सारसो होबाय थादोंमोन। बे टाइमावहायनो बियो कुइसन सोंनायखाय बियो गोरोन्थि सानबाय साधुखौ। अब्ला जों एसे पेशेन्ट थायोब्ला बिनि आन्सारखौ बियो मोनगौमोन। नाथाय बियो बेखौ खोनासङाखिसै। अब्ला बियो थांबाय, थांनानै बियो बिफाखौ बुंहैबाय ओरैबायदि आफा बे प्रिस्टआ आंनि बाथ्रा फंसेबो खोनासङाखै, आंनि कुइसननि आन्सारबो होआखै होननानै बियो बिफाखौ बुंहैबाय। अब्ला बिफाया बुंबाय प्रिस्टआ नोङो बे दुनियाखौ बे संसारखौ जेरैबायदि नोजोर नायदों जेरैबायदि सानदों बियो बेबायदि नङा होननानै बुंबाय आरोखि। अब्ला नोंथांमोना नैबे स्ट'रिनि गेजेरजों मा मिथिनो मोनखो? हमनानै लादो आं नैबायदि गस्ला गानदों दिनैहाय बेबायदि गस्ला गानदों आरोखि ना। नोंथांमोना मा सानदों जेन'बा आंनि गाननाय ड्रेसाव नायनानै आंनि स्टाइलाव नायनानै जे आंनि गोसोखौ हमनो हागोन नामा? नोंथाङा हानाय नङा। जोङो मोजां स्टाडि खालामनांगोन, गुबुननि गोसोखौबो हमनो सोलोंनो हानांगोन आरोखि। अब्लासो जों मिथिनो मोनगोन बे दुनियाया माबायदि। दुनियायाव थानायावहाय जों
सोरजों एडजास्ट जानांगौ नंगौना नङा जोङो गुबुननि थाखाय गुबुनजों बांद्राय कम्पेयार खालामनाङा गुबुना जेखि जाया जेखि लोङा जोङो बिसोरजों कम्पेयार खालामनाङा नों अन डेस्टिनियावहाय सहैनोहाय जोङो गावबा गावनि डेस्टिनियाव सहैनो थाखाय जोङो पेशन खालामनांगोन जोङो एसेखौनो सह्य खालामनो हायाब्ला जेरै बै मानसि बायदि जों बेबायदि दसेखौनो सह्य खालामनो हायाब्ला जों माबोरै जानो नंगौना नङा बे दुनियाखौ नोंथाङा जेरैबायदि नायदों बे दुनिया बेबायदि माब्लाबा नङा मिथिबाय बेनिखायनो जुदि नोंथाङा पजिटिभब्ला गासैबो पजिटिभ बुंनाय दङ ना नोंथाङा मोजांब्ला दुनियायानो मोजां होननानै नंगौना नङा अके नोंथाङा बे भिडिअनि गेजेरजों माबा मोनसे सोलोंनो हाबाय जानांगौ जुदि बे भिडिअखौ मोजां मोनब्ला अननानै लाइक खालामदो आरो लोगोफोरनोबो शेयार खालामना होब्लानो जाबाय अके फर नाउ थेंक इउ बाय बाय टेक केयार